दिनै मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे मुसलपुर फरायसालिमायाव जोङो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि बानजायदों। बिथोना जाहैबाय जोंहा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन दंखायोमोन। दा दिनै जोङो बेवहाय मोनथाम आयदाखौ लानानै थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिखौ जों बानायदों। बेनो जाहैबाय सावगारि बोनाय बादायलायनाय, जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय आरो जायगायावनो सुंद' सल' लिरनाय बादायलायनाय। बे बादायलायनायनि रिजाल्टखौ जोङो 28 सेप्तेम्बराव जों होगोन आरो बेवहाय जों बान्था हिसाबैबो केटेगरि वाइज जोङो रानना दोनखानाय दङ। बान्था बिदिनो जों होनो सानदों। दा बेवहाय जोंनि थांखिया मोनसेल', जोङो जिहेथु नैबे COVID-19नि थासारिनि थाखाय गोबावथार सम फरायसाफोरा फरायसालिनि थाखो खथानिफ्राय गोजानाव दङ। दा बिसोर माखासे माने गावनि सोलोंनाय जा क्रिएटिभिटि बिसोर दङ, बिसोरनिफ्राय बिसोरो एसे आनज्रायना थानाय बायदि जादों। दा बे गासैखौबो नोजोर होनानै जोङो मोनसे ट्रेकआव लाबोफिननायनि थांखिजों फरायसाफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे गावनि जि सोरजिलु जि खामानिफोर बेफोरखौ गोसोआव खोख्लैफिननायनि थांखिजों जोङो नैबे बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। फरायसाफ्रा गोसो गुदुङै बाहागो लादों। माखासे माने मोजां सावगारिफोरखौबो बे बादायलायनायनि गेजेरजों जों मोननो हादों। दा रिजाल्टआ फैबाय थानाय 28 सेप्तेम्बराव जागोन। बे दिनैनि जोंनि मोनसे जाफुंसारनाय हाबाफारि होननानै बुंनो हायो।